लोगोफोर बादिया आजिखालि खागज बायदिनो ल' लानानै गिदिंग्रा जाबायलै मानसिया अफिससो गाग्रा जानोसैनो मानसिया जाला नङाबा गुन्दैया रानसिगोन बेसे खामानि दङ नै मालाय आयौ मालाय सेक्रेटारि बावसोनो ओमफ्राय जाया सेक्रेटारिया फिलापबो खालामनो रोङा डकुमेन्टसखौ ओमफ्राय नै दा फिलाप खालामना होनांगौनो माखासेखौ मैया नैखौ लिरना होबाय बिसोरनो ओमफ्राय गावसोरा सिगनेसार होदों बेयाव मानसियानोथ' बोरै मा सेक्रेटारि फाथिना दोनजालाबायखो हारसाबो रोङा नोंनो बे ए लिरनानै हैनांगौ आरो जोङो दा बेलासियाव बेखौ हैगोन आरो सेक्रेटारि ना मा होनखो सेक्रेटारि ना मा होनो लोगोफोर बिसोरो ग्रुप गोदान दादों ओमफ्राय ओंखायनो बायदिसिना कागज बायदिसिना माबा खालामगासिनो ओमफ्राय नोंबादियालायनो सेक्रेटारिनो बे मेनेज खालामगासिनो दा बर्थमानाव नै बेनाथ' ग्रुपखौ मा होनगोन लोगोफोर खैथा दायो बेना ग्रुपआ मोनथामसो दङ होनदां ग्रुपआनो बेयावबो जइन जानानै दंजोबो ओमफ्राय दा माबा कागज फिलाप खालामनो रोङाखैनो बेखौ फिलाप खालामना होनांगौ दा आङो उपाय गैया लोगोफोर भिडिअखौ बेफोरावनो लायाबा मायावथो बानायहैबावनो मानसिफ्रा माथो दाख्लैबो सानै गोरों मानसि एसे लोगो मोनदोंमोन आङो बे गोरों मानसियालायनो बुंदों आंखौ पाब्लिक प्लेसावलायनो भिडिअ बानायनो पारमिसन गैयानो आंहालाय 5 बोसोर जाबायमोन भिडिअ बानायनाया बे रुल्सखौ खुनु मिन्थिथाराखैमोनलै लोगोफोर दाख्लैसो मिथिबाय आं माबा बे सानै मानसिया खिथाना गालांनाया एसे 5 बोसोर जाबायमोन भिडिअ बानायनाया आंलाय सानबायमोन रुल्स रेगुलेसनखौ एसे मिन्थिबायदां इउटुबनिखौ होननानै ओमफ्राय दाख्लै बे सानै मानसियासो फोरोंफैबायना आंखौ बिसोरसो बुंबाय पाब्लिक प्लेसाव भिडिअ बानायनो मोना होननानै मा बुंबावगोन दा आं लोगोफोर ओंखायनो न'आवनो नोंमाजिखौनो नायबाय थादो लोगोफोर जाला पाब्लिक प्लेसाव थांनो हाला नालाय आङो दायो बेसो जासिगोन दा खोथाया भिडिअ बानायनो रागा जोंदों होनदों नामा भिडिअ बानायनो रागा जोंदों होनदों ओमफ्राय गामि खाथियाव लोगो फैदों होननानै आंथ' मिथिबाय आरो लोगो गामिनि होननानैथ' थांखागोन जेरावबाबो मिथिनानैथ' खिथाहरबाय नालाय थांबाय जोंथ' मालायखौ मिथियाना फैदों होननाय खोनानासो जोङो खिथाहरनायखासो थांदों मा बुंबावगोन होमबा गामिनि मानसिफोरखौ नायनोबो मोनला लोगोबो हमनो मोनला आरो गामिनि मानसि फैदों होननानै खोनाबाय नालाय थांबाय बाद होदो बेफोरखौ जियानो जा लोगोफोर सावरायलायबाय थाला बेफोरनि सायाव जोङो दा खामानिखौ मावग्रोना लानि माबे मोनसेखौ माखौ फिलाप खालामनांगौ हरदो सेक्रेटारि बायद'सो होननांसिगोननो लोगोफोर आङो दिनैनिफ्राय बेखौ माइदामब्रि माखौ खैथा दङ बिलाय बे खैथा दङ बेयो बे खैथा दङ बेखौ नोंसोरो बेयाव फट' होनांगोन बेयाव माबा दोनथ' बे जिर'सो खालामदों नायनोथ' लिरखाबाय लिरबानो जाबाय नै हरदो लिरनोसै र' लोगोफोर लिरना होनां दे लोगोफोर जाबायखौनो होनजायो बेनिखौ माने नैबे बेयो गाव सेक्रेटारि नालाय बेयाव सेक्रेटारिनिखौ होबाय बेयाव ओमफ्राय सिलखौ जोङो नैयाव बुनांसिगौ ओमफ्राय नैयाव प्रेसिडेन्टनि ओमफ्राय खिन्थु बिसिना प्रेसिडेन्टआ मायावबा थांदोंनो बेस्थ'नो दाना जाबाय लोगोफोर नै जियानो जा नायनां सेक्रेटारि बायद'नि मोखांखौ एसे सेक्रेटारिया थ' लोगोफोर माखासे फर्म बायदिसिना नोंबाजैनो फिलाप खालामना होबोबाय दायो मानसियाथ' हारसा रोंखाया नालाय ओंखायनो एसे गोरों जाथोंसै बेरायबाय थाथोंसै बियो नङा होमबा लोगोफोर थ' आङो एसे साइडजों ओंखारबोबाय आरोना दा माने
डिउटिबो दंमोन ओमफ्राय बेयाव हाबबाय ओमफ्राय एसे खामानि दङ आंहा बै बे पार्कनि ओरैजाय गामियाव आरोना सासे लोगोनाव एसे खामानि दंमोन बेयाव थांनो ओंखारदों आङो ओमफ्राय दाख्लैयो सोर सोर गिदोंमोन बेखौल' खिथादो दे लोगोफोर मा होनो दाखालिथ' मोनसे एलार्म होदोंमोन ना मोनसे एलार्ट खालामदोंमोन मेसेज नटिस मोनसे फैदोंमोन जे बाक्सा तामुलपुर डिस्ट्रिक्ट आरो उदालगुरि बेयाव माने बिराद गिदिर दैबाना जानायनि मोनसे संकेत जितु माबा होदोंमोन ना नटिस हरदोंमोन ना सोर सोर गिदोंमोन खिथादो ओमफ्राय बे सुक्लाय दैमायानो नै बेनो माबामोन आरोना नैबे लोमसावनायनि खोथामोन ना दाखालि लोगोफोर बेयो बे दैमाखौ नुदों दा सोर सोर गिदोंमोन खिथादो दे इसोरनि अननायाव बासिबाय नोंसोरो गिग्राफोर नङाबा बेयो लोमसावनांगौबा सेस जाबायमोन सिगांबो दाल' नङा लोगोफोर खनले खनले बे दैमाया लोमसावनानै ओरैजाय गामि मोननै जिथु मोननै मोनथामसो दङ दैथुवार खासिबारि हाग्रामारि बिसोरनियाव लोमसावहैजोबोमोन आरोना सिगां ओमफ्राय दाथ' एलार्ट खालामदोंना मोनसे नटिस होदों बेजों लाबजों खम गिदोंमोन दाख्लै मानसिफ्रा आयो जोंना सकआवथ' मानसिफ्रा सकआवनो थालायाखै एकदम न'आव थाब थांनांगोन मानांगोन नङाबा एसे प्रब्लेम जागोन दिनै दैबाना जाबायनो ओरैजाय अराङाव लोमसावजोब्बायनो ओरैजाय सुक्लाय दैमाया लोमसावजोब्बायनो सुक्लाय दैमायाव सोरबा थैलायलांबायनो होननानै ओमफ्राय नै सुक्लाय दैमाया बेनो लोगोफोर नै नायना लादो बै पार्क खाथिनिया बेखौनो होनो सुक्लाय दैमा ओरैजाय नाय बेनो दै लोगोफोर नै माने बे दालां बेयो दालाङा मोननै दङ बेयाव बैनि मोनसे दालां दंबावो आरो बिराद गिदिर बेबो सुक्लाय दैमाया बेनो सोर सोर गिदोंमोन कमेन्ट खालामनानै हरदो जोंनि नैबे तामुलपुर आरो बाक्सानिफ्रा लोमसावजानाय गिनायफ्रा सोरबाथ' बुंबायानो जाला बै सुक्लाय दैमायावथ' सासे गथ' बोहैलांबायानो बेगानो बोहैलांखाबाय मानसियाल'सो खुनुरुखुम बासिलांदों होननाया खिन्थु मोनसे बे बाथ्राया रियेलमोन दै बै खिनाव नामा बे खिनाव थारमाने दैया बारा जाया नालाय ओमफ्राय दै बारा जायाबाथाय मानसि दै बारो आरोना बिथिं गथ'फ्राबो स्कुलाव थांनाय मानाय बारो नामा बिथिं ओमफ्राय बेयावनो बोरैबा दैया एसे देरना होदोंमोन मालाबा देरो मालाबा खम जायो बे देरना होनायाव थारमाने गथ'आ बोरैबा बुखारदोंमोननो आरोना बेखौ निउसावबो होदोंमोन खिन्थु गिदिर जायाखै दे लोगोफोर गिनायफ्राथ' खिथाहरदो कमेन्टआव ना मा होनो लोगोफोर ओइ भिउआबो मोजां फैबावसो नै बै नै हाजोफोरखौ नायाला नै बेथिं हाजोफ्राव नै ओमफ्राय लोगोफोर मोनसे प्रब्लेम जादों जेनेबा दाख्लै आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नोंथांमोना नुदोंमोन जिथु बाजै गोदान लाबोदों होननानै ओमफ्राय बेखौ आङो एसे इन्टारेस्टनो ब्लगिं बानायबायमोन ओमफ्राय खिन्थु बे भिडिअनि सायाव एसे प्रब्लेम क्रिएट जालायबाय आरोना एसे प्रब्लेम ओंखारबाय बेनि थाखायनो आङो बे भिडिअखौ माने प्राइभेट खालामना दोननो गोनां जाबाय आरोना भिडिअआलाय माथो बुंनो भिउसआबो खारदोंमोन खिन्थु भिउसखौ लुगिबाय थाबालाय माथो जाबावनोसै खिन्थु आंबो बेबायदि प्रब्लेम जागोन होननानै आं सानाखैमोन दै आंहालाय बाजै गोदान लाबोदों एसे इन्टारेस्टआव आं ब्लगखौ बानायदोंमोन खिन्थु दायो एसे गिदिर इस्यु ओंखारबाय बेनि सायावथ' बेनि थाखायनो आङो थारमाने भिडिअखौनो प्राइभेट खालामनानै दोनथ'बाय नांला बेखौ पाब्लिश खालामथ'ला ओंखायनो आङो प्राइभेट खालामदों दे लोगोफोर बेखौ सोरबा सोरबा नुदों खिन्थु बाखिसिना नुवाखै आरो सोरबा नुखांनायफ्राबो सानदों खोमा मानो जेनेबा भिडिअखौ माबाखो दानखो माखो होननानैथ' बेयाव मोनसे प्रब्लेम जादों ओंखायनो भिडिअखौ दाननो गोनां जादों दे लोगोफोर बेखौनो खिन्थानाय जाबाय आं नोंथांमोननो ओमफ्राय दा एसे साइडआव फैनाय नालाय ओमफ्राय भिउफोराबो मोजां जादों दिनै माबाजों बोथोरजों नै थान्दा अखा हायां हायां थान्दा सिउ सिउ बार फैनायजों मोजां जानायखाय एसे लाबाय आं भिडिअ दे लोगोफोर नोंथांमोननो मोनसे खोथा खिथानि आरो ओमफ्राय दा 15 आगस्ट मोनफैगासिनो दा जायफ्रा बाजाजनि बाइक लानायनि सानगासिनो जेनेबा साननानै दङ सोरबाफोर बाजाजनि बाइक लागोन होननानै जेरैबायदि NS 200 पालसार 220 डमिनार 250 डमिनार 400 जायफ्रा लागोन होननानै सानगासिनो माबानि थाखाय राइडनि थाखाय 15 आगस्टआव अबावबा राइड खालामनो थांनो मानो थ' लानो होननानै सानगासिनो जायफ्रा थ' थाबैनो कन्टेक्ट खालाम आङो कन्टेक्ट नाम्बारखौ बेयावनो होदों लोगोफोर स्क्रिनावनो थ' थाबैनो कन्टेक्ट खालामदो नोंथांमोनहा जायनो बाइक नांगौ 15 आगस्टनि थाखाय डमिनार 250 डमिनार 400 NS 200 आरो पालसार 220 एकदम बिन्दास एभेलेबेल मोनलांगोन नोंथांमोना दे लवेस्ट डाउन पेमेन्टआव दिहुनना हरगोन आं टेनसन लानाङा नोंथांमोना एकदम खम डाउन पेमेन्टआव आरो गारिनि दामाबो जोंनियाव खम दङ जोंहा ओरैजाय सारियालियानो जा गुवाहाटियानो जा
बिथिं आरो ओरै उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो जा बिथिं एसे बारा दङ खिन्थु जोंनि आनुवारानि आन्दाराव जोंनि नैबे तामुलपुर डिस्ट्रिक्ट बेबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खाथियावनो जायो खिन्थु नावकाटायाव आरोना बेयाव दामा दङ 4,000 5,000 खम दङ बेलेग डिलारनिख्रुइ आरोना ओंखायनो कन्टेक्ट खालामदो नोंथांमोना जायनो राइडनि थाखाय बाइक नांगौ साननानै दङ डाउन पेमेन्ट खम डाउन पेमेन्टआव दिहुनना हरगोन आं टेनसन लानाङा आरोना बयनिख्रुइबो खम डाउन पेमेन्टआव ट्राइ खालामखागोन थारमाने दे लोगोफोर थ' बे डिसक्रिपसनावबो नाम्बारखौ होदों स्क्रिनावबो होदों कन्टेक्ट खालामदो नोंथांमोना दे लोगोफोर थाबैनो